Richard ya sang na le no Tai bo phai de sing ora phai sok pai kha chini YTF ni president hai ka social active chini warriors ba chini borom ganang o am chini MLA takuk Biswajit koloino or stage na phai ang risate remairina ni bagi koi nai chini takuk Biswajit koloi MLA chini takuk Biswajit koloi hambai chung haina hai chini additional CU Budulian rangkholno bobono bahanya remai Siapa khorob di sing Hello. Hambai sini dignitaries rok no tai Hello. tahu sing sini opening song ni bising tei sini pandano nai thok kai sing ya sagin alai nai hambai joton
Balai hambai, sini Tripura Tribal Folk Musical College songno, borni khana totok sono, gan sabdi opening song tini no o panda cengi. Ini hayong hani besarong ni sal, o hayong hani besarong ni salo tini ni panda ni ozama borong ganang komal koloi, Tribal Welfare. Tebu Pai Manjak Pajak sini inaugurator Boram Ganang Chairman Sir Jagadish Devarma, sini BK Sir, sini Minister, sini Joto Joto MDC, Joto MLA, Tebu Pai Manjak Pajak Hasal Te Champani Ani Takuk Te Bohuk Sono, Hayong Hani Besaroni Salo Kulumaya Par. Ani Chai Sekang Sanai Rok Joto no Kaham Sai Thang Baika, Sung Tini. Sini अधिकारनि साल जों जतन सिरनानि बागैनो सिनि टिटिआइडि सिनि बोखाक्तै सिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों तिप्रामथा ओ एडिसि हाफांगो फाइमेनि यागुल बसब्रोंनो जों सिनि लुकुरावनो सिनि अधिकार सिरनानि बागै जों ओ सालनो पालायै दं सिनि अधिकार तमाबा जों जतन साइमानो आनि साइसेगां सानायरावबो साइ थांखा जों सालसा अ जागाव मेजरिटि दंमानि गोबांखौ जों जनसंख्या दंमानि फियाबा तलुक जों ताबाव बरक जमा कमेवै थांखा माइनरिटी उङै थांखा बनो जों जतनो कक सानि नांगो इलिगेल इमिग्रेंट ताबाव जोंनि इंडिया गवर्नमेंट नो ब्लै चर्चा जत जोंनि इंडिया वो जोंनि भारत बर्षो अमनो तैवै चर्चा चलै दङ फियाबा जोंनि हानि बोसारावनि बिसिङाव गोबां माने कन्फ्यूजन दङ जे होम मिनिस्टार संसद बासावैनो साइ दंखा जे फातार हानि फाइनाय रगनो बरनो आइदार बरनो एरेस्ट मा खायनाय हा एंकेबा एनकाउंटर मा खायनाय सिनि हास्टेनि गांदानि आसामनि चीफ मिनिस्टार जत बांलादेशी फाइनाय नो रख्लायै दङ अथच सिनि त्रिपुरा हंके जों साखा हंके कम्युनेल होनै हजाव बरक जे साइ दङ देशनि होम मिनिस्टार देशनि गोबां राज्यनि चीफ मिनिस्टार बरनि हास्टेव रख्लायै दङ बनो जों सिनि हास्टेव माहार याहि हमानि पर्यन्त जों कम्युनेल लोंनायफो अम कुनो माने कुनो जस्टिस खाहाय दे देशव कयता विचार व्यवस्था दं देशव कयता आइन दं जे भारत बर्षनि होम मिनिस्टार इलिगेल होनै घोषणा खायबेनि पर्यन्त सिनि त्रिपुराव हंके लीगेल ओ कगनो जों सावनि नाङो ओ कगनो रोगै जोंबो चेतना तंनि नाङो जेबाबे ताबाव चिनि जनसंख्या तलुक कमै दंमोनि अमनो जों कासनाय नेके अम ओ सालनि बिसिंति जों जत समय मा तांनाय चिनि कक बाय जों परीक्षा रयमेया जे जों मुसुक्तै सयमाया अमत्रावनो जों कक सालायबानि नाङो जत खरां तिसानि नाङो दिनैनि सालंखा ओ साल जे चिनि कक साथाय दंमोनो चिनि मा थाय दंमोनो जों जत पालखे कक सालायबानि साल मैतो खायलायबानि साल दिनै गोबां पलिटिकल पार्टी रक चिनि ओ हास्टेनि हानि नफां हानि बोसारक पर्यन्त सारा गया जों मा सारागनाय हायछि जों सारानि नांनाय जों साया हंके जों मा हायके गोमावै थांनाय हानि मावनि चिनि हानि बुबाग्रा चिनि महाराज सालब्रोंनो जाया नंया खलायै थुया खलायै जतनो सचेतन खायनायनि बागै जतनो अधिकार कि फिलै तबनानि बागै जे सात्यक दंमोनि अमनो जों नव पारा जों सालायनायनि नाङो
जों चिनि सामों चिनि नोंमों तलुक कमाइन थांमोनी जों ताबक लासि जावो बाक्सा बर' रक आगरतलाव चिनि ट्रेडिशनल ड्रेस कांगै गुरिनानै हिंखे लासि जावो तागनि मडार्न पिरियड जों माने जे मडार्नाइज दं माने ड्रेसेस र माहायरावनो जों इउज खायै जों बेलाय मोजां जावो फेयाबा जों मा संनाय चिनि चिनो मुं अमं बायसि चिनि हकुमु अमं बायसि नों जे कुनु जागाव थांदे चिनि चिनो मुं अमंसि जों ति प्रासा हिंखे अ ड्रेस बायसि जों मासिनि जागनाय nge o jaga wo jeng proud ungne nang jeng saksano gorbo ungnani nang hani bangu chini titi edisi ni satyo mung butongu je kabang man lukurok sawo titi edisi maharashtra ni netrite phaimani kuno khaimeya kabang ma allegation je cholebu jeng chini do phano je chini odhikar ni bagai rona ni bagai jeng satyo oi tongu maharashtra ni netrite kabang ma borok rok edisi ni samung tangmung tuimung no allegation roi chini lukurok no bibranto khaiwe जाते चिनि अधिकार नि बागै कक सानाय न बख्राव मिहिरना नि बागै हानिबां आं कयनायनि मुसुगो जों जतनो चिनि बबाग्रानि नेतृत्वे चिनि एडिसि नि बखाक्तै चिनि हानि जत बुसारनो जों चिनि मुं चिनि अधिकार चिनि मानथाय अमनो जों चेतना खायनायनि बागै चिनि जातियाव मुं तंनानि नांनाय इखां ते कक साया आनि जरा करै जतनो हायने हाय हामबाय खुलुमखा हानि बुसारक आयगलक थों जतनो खुलुमखा Halo. Belai ka hambai sini. Titi edi se hapang ni sini CM no. Paidik ngai seng tai le dia woi. Tabos
Bubakara ayaw lokto. Oti Pramutha ayaw lokto. DWF ayaw lokto. ITF ayaw lokto. ADC area dati bisa election makanay. Sa paham sa ni ADC area wa bilisi election dati makanay. Bubakara long live! Bubakara long live! Di Pramutha long live! Ang kaya mga NDC dati busy election makanay. Jawab ka totally ka! Jawab ka totally Yeah.